চলি না চলে ডাস্টবিন কাছে আমরা বাঙালি এই দেশের সবাই সামনে আইপিএফটি মানি এলাকা মানে কি মানে বন্ধ Sampai sini kokung sungai ini kayak apa? Sini kayak kado mani grup mani, kesinggatan batija ahlak saya tangka. Apa nang bisa repeat mak lainnya? Sini kaisa ini repeat mak lain mani karena kehai. Sini edisi area go, edisi compact area go, is a dumping garbage place namanya. Awak ini number 1 sini agenda, awak saya tangka. Tei kaisa je number 2 mungkin survival ni jeta jeng khulai tong mani ostitto rokha ni jeng salai mani sei ostitto rokha ni bangai IPF tirok UNICEF jora uklok osloyako karon aro jaga go bharoter সংবিধান aro suijak tong 2-3 ধারা go suijak tong je bharat boshor kaisa jotto alada rajyo নাওয়ানি বাগাই কাছে অধিকার সংবিধান সুযোগ তঙ্গ সেই সংবিধান অনুসারে আইপিএফ ফিনিশিক জোড়াতই 2009 সিমিক চেঙ্গৈ থাইমানি ফিনিশিক জোড়া বসং ইয়াপরি অসলয়াকো সং ইয়াপরি বুসকাং থাंनाय ও 2-3 দারানি আলাদা রাজ্য 7132.56 স্কয়ার কিলোমিটার অবমায়া সাক ও রাজ্য এডিশন ডিমার্কেটেড খাজাক ও এরিয়া নমায়া সাক ত্রিপুরা রাজ্যনি যে কোনো পার্টি ফাইথং ও পার্টি রক্তেই হাসাকাও থাङै दं लामा गरै बने बाङैनो जोंनि ত্রিপুরা রাজ্যनि खुंथाय बारासिमिया যারা एडिसि एरिया कम्पेक्ट गो যারা नन ट्राइबल दंनाय बरकनिफ्रायनो अधिकार दं जे बर अर दंगै मानाय अबस्थिनि नाहारमोन बने बागै बुसकांनि लोकसभानि सिगां 24 लोकसभा आंनाय बनि सिगांगो जों आपिल खायनाय जोंनि केन्द्र सरकारनो जों आपिल खायनाय दायथिक दाक्ति जोंनि आलादा राज्य सेपारेट स्टेट जों सानमानि न सारा भारतबर्षाव जोंनि कायसा संगठन खाजाक दङ NFH कायसा संगठन दङ अ संगठन बिसिंतै जों साजाक अबनि बिसिंतै जोंनो दाखि दाखि इमप्लिमेन्ट खायगै आलादा राज्य रमनि अंथं अबस्थिन बुसकांनि गसुन तेविसे मेसेज रनाय पार्लियामेन्ट न ते जे बर रक्ताबक जोंनि बुसकांआव काबिंनि दंखा जे बर आलादा राज्य सानलिया बरक नालिया जे बरक साइनि हिसानाय बतंगि कमाइ थांखा अरनि ब अरनि कमाइ थांखा माने बन निजन कमाखा जे जों कमाया तंनाय जों कमायनिफ्राय कमाइ थांगि सामानिके जे बरक आलादा राज्यनो हामदले कमाइ थांनाय बनि साखा ब कमानाय जे आईपीएफ तिखौ आलादा राज्यनो सानाय बनि कमाय खानाय अबनो बुफां जदि कायजाक तंके अवश्य बुथाइथाइके बनि फल बुफ बरक जानाय असक साइनि आनि कपायरेका हामबाय हाइके ताबुक सार आईपीएफ तिनि एक्स एमएलए बिसिकितु देब्रमा पार्टी आईपीएफ तिनि नुखुं कसंलिया नुखुं गरम गरम खानि सामानि अब तामनि बागै नुखुं गरम गरम अंगि थांकना आबो तिनि बिसिकितु बाबु ब एकजन एमएलए आईपीएफ तिनि कैंडिडेट दंमोन तियाबा लियागो नुखाबो तिफ्रा मथागो थंपायका जे अर जागाव नुखुं कसंलिया बा नुखुं तुंफ्लाय तंका हाइ ब सामानि आबो बनि बेपार बनि बुखाव जदि कसं जाकांके कसंगैनि तंनाय आर बनि बुखाव जदि तुंफ्ला जाक तंकाके तुंफ्ला जाक नंनाय आनि बुखा जे तुंफ्लाय तंमोना ते खमसा कसं गैमाय आबोखाय निजिनि बुखानि बेपारसि निनि जागन नों एकजन एमएलए आंगै तंखा
नों एकजन बिधायक तक नोंनि 16-17 लक्ष 20-30 हाजारनि नों एकजन एमएलए दं সেই জনগণ नों असुक जरातै खलाय खलांखा ताबक नों सालांनिया खलाय नों तेवसा आरो किनसा जागा थांखाके জনগণ ताबक मन ताम सानाय জনগণ জীবন जवाब प्रनाय आबो कायसानि उपरते कैसा एगेंस्ट केबो जों सानि थांया जानि जार व्यक्तिगत हिसाबै पर्सनालिटी कैसा आइडियोलॉजी दंदि प्लस संगठननि आइडियोलॉजी नाहागै नों जे जागा संगठन दंनाय अ संगठन नों तै दंबायाके लिडारशिप ngani निजेनि थानि गसि आनि थानिया जानि जार व्यक्तिगत लिडारशिप ngani के निजेनि थानि गसि दंमानि नामा हाइका सारते कैसा जे बिसिकितु एक्स एमएलए साइ कालांनि थांका तिप्रालेनि कक साना नायमानि सारिया कक साना नायमानि सारिया महाय हिनजाक मानि ब अबो हाय हिनजाक मान न बसुक्ति कबै बसुक्ति दालां खना आबो ब बिश्वकेतुनो बा तिप्रालेनि कक मासाया बा तिप्रालेनि कक साना जाबिया अब तो केबो साया बिश्वकेतु जम आइ दे बर्मा हाय जदि एमएलए जदि ngै तंखाखलाय ए बिधान सभा कक सानि बांगै केबनो परमिशन नांगिया आं आरो एमएलए तंखाके आं तिप्रालेनि कक सानाय आने अस्तित्व रक्षानि कक सानाय आं आलादा राज्यनि कक सानाय अब आनि बेपार आं जे एमएलए थांका आनो प्रतिनिधि जंगुरि हक रिप्रेजेंटेटिभ एस ए एमएलए खलाय आरो के बिधान सभा को आमनि कर्तव्य नों साथायनि अधिकार नों सागेनि मान आरो जे आलादा राज्य नांगौ जदिबो आनि ककनो खनाय थांके वर्क आउट खलायफिदि जदि वाइ बिसक साकाचिनि बिसकेते बाबु बसाकना वाइसे साकना नेक्स्ट आसे गोबां 3 बছর चले मेन जागो तांगि बसाया नों एमएलए रिजाइन वे एखाने तंगमोन सागैमोन नों आरो सादि 100 बा नों 1000 बसरि बिसकेते बाबुनो यस नै जतन धन्यवाद खलायखम हामबाय रखम किन्तु तांगिबो रिजाइन लय फैका अब बुनबे जनगण दुकारो खता जनगण दुकारो मानि खलाय खता जे हाजार मनक बुट पास खाय दं मानि तिनि तेवैसा बद एकासे जर थांका एकजन एमएलए नों विधानसभा खावानिनि कर्तव्य दं नों पारमिटेड अलरेडी किन्तु नों ताबो विधानसभा हाबि माबा नों आला नों त्रिपुरा मत थांया फन आलादा राज्य ग्रेटेस्ट त्रिपुरालेण्ड नों कक सैन मान किन्तु तम नों बो मया करका अबन बेपा अब बाके मनसका बा बाके बुसिका अबनि बेपार नों थां साराकेनि सिनेमा आनि सिनेमा ताबक रिसेंटलि गो आं आईपी ट्रेनिंग नि सीएचओ आनि मेंबर आं दमु जन हामबाय तिनि 9 नम्बर डिभिजन नि बिसिंथै जों पैदो बाजाराव पैदो हातेबा कायसा प्रोटेस्ट लिमा खायका आ प्रोटेस्ट नि गतां को साइ खारिका खायबनो जागाव कयका कारजाखा आबंखा जोंनि त्रिपुरा सरकार जेटा ताबो जे गणतन्त्रनि आइन दंमानि ओ आइन जेखाने दंमाना जोंनि सरकारनि माध्यमे जेटा ब्लक रको जेखौ स्टेट गभर्नमेन्टनि जे रुल्स दंमाना दिनै मानथाय सरकार जत अधिकार न जे मानसा जरा तंसने दाके दाके रेनाने बागै जों दिनै बनो बाहायनो इनक्लुडिं खायजा बहारनो दाके दाके रेनाने बागै ताय चिनो जागाव चिनि बर गोबां मानसिफ्रा जोंनि तुमकाबो जत बिसि रग जत ब्लक रग रेगा मातानिया बाक्सा रेगा तांगानो तै गलायले कौ बांलाय आपने तै चिनि बर सारा पाब्लिक रग दुखु कष्ट मानि दङ रां पैसा अभाब बङै दङ आबोनि बागैनो जाते बहायनिया तै अबनो दाके दाके सल्युशन खालामनो बागै आं जेताबो स्टेट गभर्नमेन्ट चिनि त्रिपुरा गभर्नमेन्ट अबगता ते कैसा त्रिपुरा हाफांताबो ते कैसा एडीसी एलाकाबो जे कता सरकार फाइमेनि बागै चिनि पाब्लिक रक ताइ बुताबो तंगानि कस तंखा आबो सुस्राय सराय के नुखा बन बागैनो जाते जे त्रिपुरा ओ एडीसी सरकार फाइने रक ब्रक जे कक बरमना ताताव सायै जे चिनि बरमना ताबो गोबां मा जे साइ तंमानि दिनै आमहाय जे खति खाय तंमानि जों नुगै दङ आइबे दिनै नग थांखाङै नग सकावो बर नग थाङै नग तामखुरु बर खरक सरनो बु तो खाय तंमानि जे ताबो थानसा जदि दफा थानसा जदि काहाम गांके दिनै अमहाय ताम बै खायजा आबो कायसे अफ हनुक जागै दङ बरक जे बुको बाय सामा आलादा बरनि सामा आलादा आबन बागैनो बरनि जे ताबो त्रिपुरा म थाने त्रिपुरा म था अजे त्रिपुरा म था आबो बिसि लगैमिया कारण खा देम चिनि बरकनि अधिकार न खति खाय दङ कारण आं कायसा बरक जेकुनु फानो सरकारी चाकरी फानो खाय दङ किन्तु ताबो जे सिस्टेमेटिक ब्लक सामु खायने र कोनो सामुजि खायमालिया चिनि जनगण दाबि दाबारनानि फानो कायसा सामुजि खायमालिया आनिसि पञ्चायत अब आनिसि अधिकार हने कक बाङै दंखा ओंका भिडिअ रक बहायनो सामु कांनाया आबो बेलायखनो कष्ट दङै दङ बन बागै ताबो जे एडीसी सरकार आलादा जे स्टेट गभर्नमेन्ट आलादा बागै जों बेलाय कष्ट माने आबरनि बागै आं पाब्लिकनो कयनाय जों
निजे निजे भूल खायमाना निजे निजे दोष खायमाना जों मान संमाया दिनै दुख खस्थ माने बिसिंतै जों रिलाइज खायमान संमानो बन बागनि दाखर बुखरक जों निजे साखसन दोष खायमाना जों दोष खालायनो मानसो गैया दिनै निजेनि दोषनो गेनबागनि जों पिनाव नायदो बुगिदों बन बागनि क्षमता सिमिया क्षमता मानना बाय सामन खाय नांगा बायसि आबोनि सामन जागो हा पन्सायत सिमेन बागै क्षमता मा बायसि गैया सामन जे मान थाय तंमानि रिनान बागैसि बर' साथियदि आबोन बागैनो आंखाय कक saya an betul kok salangka jeta bo kira kopini jeta man thai tongmani jeta bo no PMGY nok tongaro tani ni joto biso dabi tongmani man thana daki sakri mana tongmani kebang mata bo je pus khali tongmaro no daki rena na bagai anti plastik komini depono koina awan bagino sini tini no kisisa protest rally subjara nongtong hambai nin sinimo ani sinimongka angka Anak nubjago mohon jamatia, yo rakyat ini ang sentral komite ini kesia.